हेलौ लोगोफोर खुलुमबाय। दिनै 28 सानडे आं दायो गिर्जायाव थांनो नागिरदों। नायलांबाय थाबानो जाबाय। बेजों लोगोसे आं मा खालामगोन। नै लोगोफोर आं दायो गिर्जायाव सफैबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बे नै जोंना दाख्लि साजायनाया बबे गाखोनो उन्दैया नै गारियाव गाखोनो नागिरगासिनो। अबे थांनो फोरि गाखोदो दे सासे सालायदो दे सालायदो नोंहा नानि दे नाहरदो मानो गाबखो नोंलाय मानो मोदै गखो बाजार मोनबायनो ओंखारद' नै लोगोफोर दायो गिर्जा गबाय। दायो आं न'आव थांफिनसिगोन। आब'ना माइ लांसै माइ होबावगोन आं बोसोर गोदान बस्थासेयाव गोसोफोरबो होनो हाया माइ फाननानै होबाबो दिन माइ होबाबो दिन हामाखैमोनहाय दासो मारैथाय एसे हामबाय बे मोदोम गिदिरबाथाय सानाय गस्ला लायाखै आं गस्ला मेरला बायना हरो गिदिर गस्ला लादों दानायनिखौ लादों आं बेहा दानानै फाननानै लायो 24 केजि जाबाय 24 इन्टु खालामलाय 24 केजिबा मा आं दायो गिर्जानिफ्राय आबैमोननाव फैबाय। आबैमोननिफ्राय आङो ओंख्रि एसे लांसिगोन। नायबाय थाबानो जाबाय। नै बियो जोगोनारजों अमा गोरानजों आरो बेयाव मा दङ बियो गाइखेर बेयो जाहैबाय मैथाजों अमा गोरानजों। बेखौनो एसे लांसै आं लोगोफोर। कालार गैयि नुदों मबाइलाव। मैथाजों अमाजों मामि मोननो जालांखाथोंसै। जाबाय एसे लाबावसै। नै आं दायो लाबाय न'आव थांसिगोन आङो। आंथार लाबाय। आं दायो नै न'आव सफैबाय। गिर्जानिफ्राय आङो माइरं लाबोदों 24 केजि। आंनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामदो। उनाव लोगो मोनफिनगोन मोजां भिडिअ'नि गेजेरजों। बाय।